तब बुबागेरन तुइखांबाय एग्रीमेंट उठन दिनैनो रिनाय सिनि थगबै तातंनि अम सिनजबाय आमिं थंलाय मा हाय दंका ओमफ्राय सिननिखौ आमिंबा थंगो सिनजबा लेंगुइ मा हाय दिफ्रासो लेंगुइ दं जों अब थंनानै कगजा अम जोंनि सांबिधान अधिकारनि कक्से जों सानो जोंनि मानथायनि कक्से साव जों उसुबजागमां सेबजागमां सातकजागमां हा खसते पैसा तै बोसोर थांसिनाय केसबका दिनै दनपुरनि 10टा विलेजनि आन्दारनि बिसिं कायसा जागा आनो दायित्व रिखा आं बुरि नायखा मे मुक्ति क्लायखानि अमति जागा तंखने निर्वाचन पाइमानि परेबो दनपुर आं थायनाय अरन बरंनि बागे आं कक सानाय और मिनिस्टार तो सेंट्रल मिनिस्टार प्रतिमा बुनि एक दिन फानो बर चंग थांबाय मिनिस्टार पर पारा तिप्रसा पारा बुरि नायफैया र ताबु बो तंग स्वाधीनता 74 बोसोरनि परेबो ताबु ईद बजग्या उ पाराबो ईद बजग्या और आईपीएफ तिने डिविजनल निका प्रेसिडेंट हारिस त्रिपुरा नगो थांगो 36,000 काय बो निजिने पारा नक लामा तामथा माइयाबो थांक अनेक मिनिस्टार नि आरो थांक अनेक जागा थांक माइयाबो कोन जागा ने बिनि मुक्ति योरजा मिडियाव फायनो आं ने दिनै नगो थांगो बबे मालाय आं गनो बुथेबै साबा आंनि नगो फायनाय सालसा जानो खानाय सर ताकिसा कजारो एडीसी नि जेहेतु पावर नते कक्सा इनराइटिंग जदि एडीसी आईपीएफ यागी अगो तपुरा हापांगो 50 सीट ताई एडीसी जदि डिपार्टमेंट प्रोवाइड थाके कांके जेहेतु और मिनिस्टार चंग बनो बसनाय अब जदि इनराइटिंग लेखा मान संनाय जरो तबो बनते ने 50 ता सीट पर जैसा सीट पर नों एग्रीमेंट थाके ड्राफ्ट अलरेडी जों सबमिट थाका जों तमो नाय अलरेडी जों रेडी खा ड्राफ्ट कंप्लीट अब ताबो दुनु साइड त्रिपुरा मथा एवं सेंट्रल गवर्नमेंट बिसिङाव आसुबै कायसे एग्रीमेंट खाबे अब त 10 मिनिट नि व्यापार जोंनो नुखा जों ताबो दिल्ली थांबानो असुबिदा करे ताबो जों थाना नखन और फ्लाइट नि अभाब करे नुना बा नों ताबो सादि आं नंनो साकाबले कगरिखा आं बुबागेरानि वारियर्स हिसाबै आं नंनो कगरिखा तिनिनो दिल्ली एग्रीमेंट काका जों खनानो बीजेपी नो पक्षे जों कक्साना खना जों सिरा कक्साना सर किथा संनाय कलाय बाय माने processनि environment जों मा खायनो आ जागाव लुखरो जोंनो सुबाना नाङा सर तो सामान्य कलसनि खामने खालाय मुने कक साइदआव नों ताम साने बिनो कमते ताइ बति कुलुस सुंनायसे मालाय सुकाबले छेले काताबो बिस्मा बसुर वाइ थांका आसुक मानि दिल्लीयाव फाइदिंका दिल्ली थांका आसामाव फाइदिंका आसामाव वाइसा इन्टिलुकेटर मालाय देखाबले और चीफ मिनिस्टर मुख चिनि बुबागरा मालाय खाबले ताइ बति कुलुस नाय हा ना बसाक बाय बिनि बसाक बाय बसाक देखाय खालाय लामाते हिमलायसिना निसं आमते कुलुस दा नाय आनि कक हिंके नों रिनानि मुसुंगि तंका जों संबिधाननि फाथारो साइना संबिधाननि आर्टिकेल 233 खायै गेटा टिपलेन दिदि जों ताबो जों खोनानो आं बुबागरानि वारियर्स हिसाबै साबो दिनै जुदि सयतान समय दिल्ली सुप्रिम काका गेटा टिपलेननि जों खोनानो जों बीजेपीनि पक्षेंगो जों आवाय थायनाय आं निजेनो सिरखब सानाय बीजेपी थाना नांका जों बीजेपी जतन 13 जना एमएलए इनक्लुडिं महाराज सह जों बीजेपी हातनाय तब चिनि गेटा टिपलेन नांगौ टिपरा सरक बांथि दं मिनिस्टार सानो क्वेश्चन खाइजा मिनिस्टार सानो